নাজানো মই কিমানখিনি আগবাঢ়ি আহিব পাৰিছোঁ আপোনালোকক কিমানখিনি আপোনালোকে এক্সপেক্ট কৰিছে बिदा बिनानाव आबै आबौमोनखौ खावलायो दि गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होआबालासिनो दाथा मानोना नोंथांमोननि भटआ बिराद इम्पर्टेन्ट आरो नोंथांमोननि मोनसे भटआनो काउन्ट जायो बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होफैनांगौ आरो मोनसे गोग्गो सरकार दानायाव मदद खालामनांगौ गोजोन्थों थेंक इउ দিব পাৰিছোনে নাই মই নাজানো কিন্তু মই নিজৰ ফালৰ পৰা বহুতখিনি চেষ্টা কৰি আছোঁ আৰু মই চেষ্টা কৰি গৈ থাকিম এইখিনিয়ে কৈ মই আজি खुलुमबाय आं हेलिना दैमारी मोनसे गोग्गो सरकार गायसननो नोंथांनि संबिजिरारि मोनथायखौ मावफुंनो फै बयबो भट होनि नोंथांनि बेसेन गोसा भटआनो हादरनि सुबुं दाराखौ गोख्रोंसिन खालामगोन भटनि सानाव बयबो लैहोर लैहोर फै आरो गोख्रों सुबुं दारा दानायाव बाहागो लाफै गोजोन्थों নমস্কাৰ ৰাইজ আপোনালোক সকলোৱে আগন্তুক বিধানসভা নিৰ্বাচনত ভোট দি এখন সবল আৰু প্ৰগতিশীল অসম গঢ়াত সহায় কৰক ৰাইজসকল আপোনালোকে অহা 6 এপ্ৰিলত আপোনালোকৰ ভোট কেন্দ্ৰলৈ গৈ নিজৰ বহুমূলীয়া ভোট দিয়ে যেন নমস্কাৰ